नि थाखाय जोबोद मोजां लेसन गुड लेसन आरोना रायजो राजा नोंथांमोन बे समाव गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायबाय बे साननैसो जोङो नुनो मोनगासिनो दं आरो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं माने ससियेल मिडियायाव इउटुबावनो जा माने फेसबुकावनो जा माने पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 लागै माने खालि माने बे प्रिति नार्जारि आरो एमजे एनिथिंस बिसोर सानैनि हौवा हिन्जावनि माखासे बेफ्रुसारनाय माखासे फोरमान होनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं आरोना नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं माने बिथांमोना दाया आंनि नङा होमबा गोरोन्थिया आंनि नङा माने गावखौ माने गोरोन्थि गैया माने दाय गैया बेखौ फोरमान होनो थाखाय नैफोरबायदि भिडिअखौ लाबोगासिनो दं आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' बेयाव जोङो बेखौनो बुंगोन जोंनि माखासे सेंग्रा लाइमोन सेंग्राफोरनि थाखाय मोनसे लेसन होननानै जोङो माबोरै बुंनो हायो होननानै बुङोब्ला माने जेराव मेरावनो माने सिख्ला मोजां महर मोजां नुनानै नङा होमबा नुब्लानो माने बेखौ गोसो थोनांगौ आरो हरखाब माने हाबा जानांगौ बा गोरजिया थाहैनांगौ माने सोरबा हिन्जावनि न'आव थाहैनांगौ बेबायदि खालामनाया माने खोब माने डेन्जारेस आरो गिथावना आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' बेयाव नैबे भिडिअ क्लिप्सनिफ्राय नोंथांमोना मोनथिबाय थ' जोङो बुंनो हायो जों खोनासंबाय जों गोबां नायबाय आरो जोङो नायग्रा खोनासंग्रा जों जानानै थाब्ला जानाय नङा जोङो बे आयदानि सायावबो जोङो बिजिरनांगोन जोङो बाथ्रा बुंनांगोन जों खोनासंनानै थाब्लाल' जानाय नङा आरोना रायजो राजा नोंथांमोन मानोना दिनै ससियेल मिडियायाव मानो लाबोदों दा बेफोरखौ दिनै इउटुबावबो लाबोनायनि खारन पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 सोरबा पार्ट 1 जाबाय पार्ट 2 जाबाय सोरबा पार्ट 3 पार्ट 4 जालायलांबाय दा बेफोरखौ दिनै होगासिनो दं रायजो राजा नायगासिनो दं जोङो नायनानै थाबाल' जानाय नङा थ' बिनि जोङो माखासे सलुसन थ' मेटारा बोरै सल्भ जागोन आरो बेबादि जिथुनाखि हौवा हिन्जाव दिनै मोनसे समाव माबा मोनसे जाहोननि थाखाय माबा मोनसे गोरोबलायनो हायै जाहोननि थाखाय गावबा गाव जादोंमोन मोनसे समाव बेलेग जादोंमोन नङा होमबा आरो मोनसे समाव दाखालि बावै नोंथांमोना नुनो मोनबाय माने रायजो राजाखौ लानानै मोनसे गोरोबनाय थासारिया फैदोंमोन अनलायनाय थासारिया फैदोंमोन दा बयबो गोजोननाय मोनदोंमोन आंबो गोजोननाय मोनदोंमोन जे इसेबां गोबावनि उनाव फिसा हौवासा फिसालायानो जे गोरलैनिफ्राय देरलायलायबाय दा नैबे समाव बे गोरोबनायनि मोनसे लामायाव फैबाय थ' बेखौ जोबोद मोजां मोनदोंमोन आरोना जोंबो रायजो राजा नोंथांमोन माने अनटाइमथ' माने खुसि जादोंमोन जोंबो थ' बिसोरनि संसार जानाया जाहाथे बिसोर रायजोखौ मोजाङै जाफिनो रायजो जाफिनो बेखौ जोंबो मोजां मोनदोंमोन आरो दा नुनो मोनबाय आरो नैबेबायदि माने जि गारलायनाय थासारि माने गोजान जालायनाय थासारि दा बिनि मोनसे खारनखौ जोङो फरायनानै मोनथिबाय जों नुनानै मोनथिबाय नुहुरनानै जों मोनथिबाय खोनासंनानै जों मोनथिबाय जे 800 थाखा फैसानि थाखायसो जादों रायजो राजाफोर 800 थाखा फैसा होनो थिननायाव माने गैया होननायावनो माने होयैनि जाहोनावनो माने मा होनदों गुन्दा बुंनायनि जाहोनाव हिन्जावखौ बुदों जाहैदों आरोना हिन्जावखौ बुबाय नङा होमबा दा प्रितिया फोरमायनाय बायदिब्ला माने उदैयाव गोरलै गथ' दंमोन बे समावनो सिनस्रियाव बुनानै आंखौ माने सिखारलायनो हायै खालामदों थिग बेबायदि मोनसे फोरमायदों आरोना जायनि जाहोनाव दिनै बिसोरनि नांलाय खमलायखौ होननानै माने बिहावाबो प्रितिनि बिफायाबो माने गेजेराव हाबनो गोनां जादों आरोना दा बुजायनो गोनां जादों बे बुजायनायखौ जों नुनो मोनदों आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' एक्सुवेलि बियो एसेबां गिदिर मेटार नङामोन आरोना जोंनि बायदिब्ला माने बिराद सिम्पोल मेटारमोन आरो एकदम गोरलै साधारन बाथ्रामोन आरोना 800 थाखानि थाखायबो दिनै नैबे अबस्था माने बै समावथ' माने नङा होमबा गोजान जालायबाय नागारलायनाय बायदि मोनसे थासारियाव फैबाय नङा होमबा गोजान थालायबायमोन नङा बोसोरसे बोसोरनै बेबायदि थालायनायखौ जोङो नुनो मोनबाय दा फैयै मोनसे गोरोबनाय थासारि फैनायनि उनावबो जों दा मा खोनानो मोनबाय माने बिहाव बिखुनजोआ एमजेनि बिमा बिफाखौ माने केस होनाय नङा होमबा नैबे हाइ कर्ट गानाय नैबेबायदि थासारिखौ जों नुनो मोनबाय आरोना रायजो राजा नोंथांमोन थ'
थ' माने फिसालाया दाय मावदों, दा बिमा बिफायाथ' दाय मावाखै नङा होमबा? केस जायोब्ला बिमा बिफाया फिसालाया जानांगौमोन, बिमा बिफाया मानो केस जानो गोनां जाखो? गावनि फिसाखौ मोज्लाय जोसि जोसि 9 मास 9 दिन उदैयाव दोननानै जोनोम होनायनि उनाव दिनै बिहामजो दिनै मोनबाय, फिसौला मोनबाय, दिनै मा जाहोननि थाखाय बिमा बिफाया केस जानो गोनां? थ' बे जाथावना नङामोन। आरो जाय जाथायखौ लानानै, जाय जि जाहोनखौ लानानै दिनै हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाय, माखासे माने बाथ्रा रावफोरा गोरोबलाया, माने गोरोबलायनायखौ जों नुनो मोनाखै, माने गुरै राव रायलायनायखौ जों नुनो मोनाखै, गोरा गोरा राव रायलायनाय, भिडिअ' फुटेज लानानै माने गावखौ साबित होनो नाजानाय, गावखौ मोजां होनाखै समाजनि नोजोराव खोन्थानो नाजानाय, नैबेबायदि चेलेन्जखौ जों नुनो मोनगासिनो दं। नाथाय दिनैसिम लास्ट फाइनेल सलुसना बिसोरो बेबायदि भिडिअ' लाबोआलासिनो, गुबुननो फोरमायालासिनो बिसोरो मेटारखौ सल्भ खालामनो हायो, सावरायनायनि गेजेरजों, रायलायनायनि गेजेरजों सिरि सिरि रायजो जाफिननो हायो। इउटुबाव जे संसार जानायनि मेटारखौ जे होबाय थानानै जे रां खामायगोन, फैसा मोनगोन, माने डाबल प्रफिट खालामगोन, बे नङा माने। थ' बिसोरो माने समाजनो खिन्थानाय जादों, समाजनो फोरमायनाय जादों, समाजखौ माने थुलुंगा होनाय जादों नङा होमबा? बेबायदि माने बेबायदि खालामनो हायो माथो होननाय बायदि जादों आरो। गुबुनाबो सोलोंगोन, हिन्जाव मानसिफ्रा सोरबा हाबा सेंग्रा सिख्लाफ्राबो बेफोरखौ सोलोंगोन। हाबा जाखांनायनि उनाव बिदि थालायनानै हौवा गारनानैबो न'खरखौबो केस होनो हायो, हौवाखौबो होनो हायो, बिहाव बिखुनजोखौबो होनो हायो, नैबेबायदि बेफोरखौ माने बे गाज्रि प्रभाब गोलैयो आरो बेफोर माने। थ' बेफोर माने जाथावा, आरो बेफोरो एकदम सिक्रेट मेटार, सिरि सिरियै बेफोरखौ समाधान खालामनांगौ। रायजोखौ जानोबा हौवानि कमिटमेन्ट लानांगौ, हिन्जावनि कमिटमेन्ट लानांगौ, रायजोखौ जामारगोन ना जामारा ना? बेबो अकेबा न' प्रब्लेम, रायजोखौ जानो हायो, नङा होमबा? थ' बेफोरबायदि जानांगौ आरो ना, आंनि मथेब्ला, आंनि साननाय बायदिब्ला। दा नोंथांमोननि साननाया माबायदि? दिनै ससियेल मिडियायाव जोङो बोरलाबानो माने पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 हौवानिखौ खोनासंनो ना हिन्जावफोरनि खोनासंनो? थ' बे जाथायखौ जोङो फ्राय माने जों नुनो मोनगासिनो दं आरो ना। थ' बेयाव जोङो मोनसे नुहुरबाय, सांग्रां जानां गोनाङा बेसो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर। माने लामा ससेयाव लोगो मोनब्रबनानै, जे मोजां मोनब्रबनानै, गुदि बिजौ मोनथिया नङा होमबा, महर मुस्रिखौल' नुनानै जे हाबा जानांगौ नङा होमबा, जुलि जानांगौ बे नङा। माने फुल डिटेल्स जोङो माखासे माबाखौ जोङो लाग्रोनांगौ, लानायनि उनावसो जोङो सोरबा नङा होमबा हाबा जालायनाय माबाया जानांगौ आरो ना। थ' बिनिखायनो थ' बिनि अनगायैबो जोङो दा बिसोरनि खेथ्रआव जे बेबायदि जाबाय बेबो नङा। थ' एक्सुवेलि जा मेटारमोन, जा जाथायमोन, मेन गुबै जाहोना, बे दावराव दावसि जानायनि गुबै जाहोन, मेन खारना बेनोमोन जे बिसोरनि गेजेराव 800 थाखा फैसानिफ्रायनो जादों। थ' बे नर्मेल मेटारमोन। दा बे नर्मेल मेटारखौ दिनै बिसोरो गावनो गाव सल्भ खालामना लानो हायासै। दा बाथ्राया ओरैबायदि, गावनो गाव सल्भ खालामनांगौ बेखौ माने। थ' बिमा बिफाया सल्भ खालामना होनो गोनां गैया। थ' मेचुरेट जाबाय बिसोर नङा होमबा, समाजाव सासे मेचुरेट सुबुं जाबाय, बिसोर गाव गावनो सल्भ खालामना लानांगौ। दा बिमा बिफाया बेयाव गेजेराव हाबनो गोनां गैया आरो ना। थ' बेफोरबायदिमोन। थ' नर्मेल मेटारमोन। रायजो राजा नोंथां, भिडिअ'आ गोलाव जाबाय। थ' जाय जोबजासिम नायबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिनाय गोजोन्थों।